प्रमद बर'आ जे गावनि हाखौ बियो दोनखोमाबाय खोन्थायाखै, बे बिराद गिदिर अफराद दायनिगिरि। बे 504 दाग नम्बरनि 1 खाथा 4 लेसाखौ बियो पारुल भरालनि नामाव दंमोन, बेखौ बे देखायाखै। भरालनि नामाव 0 खाथा 14 लेसा हा बे रङिया चक्रनि आन्दाराव बे दङ। जों दिनै रिटार्निं अफिसारनाव RTI होनो फैदों। फैगौ 22 थारिख सेप्तेम्बराव बिटिसिनि जे इलेकसन जागोन, बे बिटिसिनि इलेकसनाव प्रमद बर'आ दतमा समस्तिनिफ्राय MCLA contest खालामगोन। दा बिथाङा गावनि नमिनेसन पेपाराव जेरैबायदि डकुमेन्टस होनांगौमोन, बेखौ होआखै। इलेकसन जायनाखि रुल्स, बे रुल्स बादिबा बे गासिबो गावनि डकुमेन्टसखौ दोनखानो मोना, गासिबो होजोबनांगौ। हा हुनि रिपर्ट, धोन सम्पतिनि रिपर्ट, बेखौ होजोबनांगौ। आरो लोगोसे गावनि थाखा फैसा, रांखावरि, बे गासिबो बे होजोबनांगौ। खिन्थु प्रमद बर'आ दिनै गावनि बे नमिनेसन पेपाराव माने गावहा जेसेबां हा दंमोन, बे हाखौ बियो देखायनाय जायाखै। नैबे बिनि नमिनेसन पेपार, बे नमिनेसन पेपारा जोंनाव दङ। दा बिथाङा गावनि जेसेबां हा हु दंमोन, बे हाखौ देखायाखै। गावनि बिसिनि नामाव जा हा दं, बेखौ एसे देखायदों। दा बिनि बायदिबो बेहा रङिया राज चक्र सार्कोल अफिसनि आन्दाराव माने गासै 9थासो जायगायाव बे हा दं। नैबे बिनि माने माबा बियो रङिया सार्कोल अफिसनि आन्दाराव थानाय बिनि नामाव माने जायनाखि हा बिसिनि नामाव, बे हाखौ बे देखायाखै। गासै 9थासो माने राज चक्रनि हानि रेकर्ड, बे नामजारि फात्ता हा, बे हाखौ बे देखायनांगौमोन, देखायाखै। दा देखायाब्ला इलेकसन पिटिसननि नियम बादियै दायनिगिरि जायो आरो पिपुल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951नि आइन बादियै बे अबेबा डकुमेन्टसखौ दोनखोमादोंब्ला, गावनि सम्पति दोनखोमादोंब्ला, बे आइन बादियै बियो माने बिनि नमिनेसन पेपारा केन्सेल जायो आरो लोगोसे बियो जेलबो जानो गोनां जायो। दा बेखौ रोखा रोखा पिपुल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951आव बुंखादों। दा गथिखे प्रमद बर'आ जे गावनि हाखौ बियो दोनखोमाबाय खोन्थायाखै, बे बिराद गिदिर अफराद दायनिगिरि बे। बेखायनो जों दिनै बे अफरादखौ, बे दायनि माने दाय खालामनायनि थाखाय जों बेखौ साजा होनो थाखाय, जों दिनै बेयाव बिनि जेसेबां डकुमेन्टस दं, बेखौ बिनो थाखाय जों दिनै रिटार्निं अफिसारनाव जोङो RTI खालामना फैनाय जाबाय। जोंहा अलरेडि जाखिनि मोनखाबाय, बे मोननाय डकुमेन्टसा बे अथेन्टिक जानांगौ। अथेन्टिक माने रिटार्निं अफिसारा हरनांगौ। बिथां रिटार्निं अफिसारा जोंनो बेखौ अफिसियेल खालामना हरब्लानो जों अब्ला लिगेल प्रसिडिउरखौ जों खालामनाय जागोन, एक्सन जागोन। बेनि सायाव जों बे खामानिखौ जों मावगोन। आरो लोगोसे बिनि प्रमद बर'नि बिसिनि नामाव माबे माबे जायगायाव हा दं, बेफोर गासिबो जोंनाव रेकर्डआव जों मोनफैजोब्बाय गासिबो। दा बेखौथ' अलरेडि निउसाव ओंखारजोब्बाय, आसामनि गुबुन गुबुन माने माबाफ्राव बे मिडियायाव होखाजोबनाय जाबाय आरो बेफोरखौ ससियेल मिडियायावबो होनाय जाबाय। दा प्रमद बर'नि बिसिनि नामाव जा हा दं, नै 10 तारिख 4 2023, बेयाव नामजारि खालामनानै लानाय फारु भरालनि नामाव 0 खाथा 14 लेसा हा बे रङिया चक्रनि आन्दाराव बे दङ। आरो लोगोसे नैबे जाहैबाय 27/1/2021, बेयाव फारुल भरालिनि नामाव गासै दाग नं 224, 4 खाथा हा दं बेहा। दा बेखौ बे देखायाखै। आरो लोगोसे नैबे फारुल भरालिनि नामावनो आरोबाव 10/4/2023आव गासै 1 खाथा 4 लेसा हा दङ। दा बेखौबो बे बिसिनि नामाव हा थानायखौबो देखायाखै। ओमफ्राय लोगोसे नैबे जाहैबाय 1 खाथा 4 लेसा, बे 504 दाग नम्बरनि 1 खाथा 4 लेसाखौ बियो फारुल भरालिनि नामाव दंमोन, बेखौ बे देखायाखै। आरो बिदिनो दंबायो, नैबेयाव फारुल भरालिनि नामाव 450 दागनिफ्राय 3 खाथा 6 लेसा हा बिसि फारुल भरालनि नामाव हा दङ। फारुल भरालिनि बे हानि माबाखौ, बे रेकर्डखौ बे देखायाखै, दोनखोमादों। आरो बिदिनो नैबेयाव दंबायो, नैबे नै 0 खाथा 13 लेसा हा फारुल भरालिनि नामाव 1 थारिख 12/12/2023, बेयाव नामजारि जादों। दा बे माने रङिया सार्कोल अफिसनि आन्दाराव। ओमफ्राय नैबेयाव दंबायो, नै बेयावबो बिदिनो फारुल भरालिनि नामाव गासै 1085 दाग दं, बेयाव 339 नं फात्ता, बेयाव हा दं बेहा। दा बेखौ बे देखायाखै। दा गथिखे दा जोङो बिनि जानाखि हानि डकुमेन्टस होयै, बे हानि डकुमेन्टस होयैखौ जोङो माने RTI खालामनानै जों अफिसियेल खालामना लागोन। ओमफ्राय बेखौ जों कमप्लेन होगोन। आरो जेब्ला कमप्लेन होगोन, पिपुल्स रिप्रेजेन्टेसन एक्टनि आइन बादियै बियो माने दानजागोन, बिनि नमिनेसना केन्सेल जागोन, ओमफ्राय बे इलेकसन गेलेनो मोननाय नङा। बे आरो जुदि माबा मोनसे खार'नाव इलेक्सना जाग'योब्लाबो इलेक्सन जालांब्लाबो इलेक्सन जोबखांनायनि उनावबो बिनि सायाव एक्सन जागोन। जेब्ला बिनि सायाव एक्सन जायो अब्ला बिनि माने इलेक्सननि उनाव बे देरहाब्लाबो जेनब्लाबो बे माने बिनि सायाव एक्सन जागोन आरो बे जेल जानो गोनां जागोन बे आरो उइथ फाइनबो नांनाय जागोन। दा बे बाथ्राया बेनो रायजोफोर, जों दा जेखौ नाङो जोङो खोब गोसो होनानै नाङो आरो जों ओरैनो नाङा। दा जों एखेबारे रोदा बुखुनानै जों माने खामानि मावग्रा रायजोफोर, जों बेखाय बुखुथारनानै गारनायसिम जोंहा सक्ति दङ। फाखा नांलांगोन। नब' सरनियाखौ जों 10 बोसोर जुजिदों, सुप्रिम कर्टआव थांनो जों हाइकर्टआवबो जुजिदों, जोङो थाखा फैसा जोंहा थांजोबदों, थेवबो जों खुनु गोसो बायाखै आरो जों माने लास्टआव जों बेखौ एखेबारे होखारथारनो हादों। दा जों नब' सरनिया होखारनो थाखायनो दिनै बे माने जोंना जयन्त बसुमतारिया MP जानो हाबाय। दा गथिखे जोङो खुनुदिन बेखौ माने माबानाय नङा, थाबथानाय नङा, नागारा जों एखेबारे बेखौ होखारथारनोसै नागारगोन आरोखि। गनाय नङा प्रमद बर'आ थाल लाखादो, जों नांबाय जेब्ला बे खुनु बारग'आ, जोंहा बेखौ बारग'नायनि थाखाय जों बेखौ स्कप होनाय नङा।